जोबोद गोजोनथाव बाथ्रा बे 61थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसेला जथुम्मायाव आंनि नोजोराव बेनो गिबि खेब जानो हागौ माने बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव भारतनि हादोरगिरि फैगोन आरो रामनाथ कबिन्द मोनगोन बिथाङा सफैगोन गोजोनथाव बाथ्रा बियो जोंनि बर' हारिनि थाखायनो आरो बे रादाबखौ मोननानै खोब गोजोननाय मोनदों जोंबो सफैदों दा बिथांनि जि मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफादनो बा बर' थुनलाइ आफाद खावलायनाय सफैनाया बे जोंनि थाखाय बरायथाव आरो जों बरायदों आरो बर' कसारि मोनसे गावहाय खुंथायनि जानानै जोङो खोब गोजोननाय फोरमायगोन बिथांनि बे सफैनायखौ तामुलपुराव बे जथुम्माय 67थि जि बोसोरसेला जथुम्मा बेयो मोनसे जारिमिनारि आगान जानानै थागोन बेखौ फोथायनाय थाबाय आरो बर'फोरनि राव थुनलाइखौ लानानै जे खामानि मावनो आवगायनाय बेयो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनसिनगोन जोङो बर' हारि हिसाबै बर' राव थुनलाइखौ फोथांनो होननानै जि खामानि मावबोदों बेयो दिनैनिफ्राय बुंनो थाङोबा बेसेबांबा गोलाव समजों बारबोबाय जोंनि मावनो गोनां बिबानफ्रा दाबो जोबाखै जोङो नाजालायगासिनो दङ आरो बर'नि राव थुनलाइखौ जोङो बुहुमाव गेवलांसार खालामनो थाखाय गोबां मावनो बिबाना जा दंबावो जों खौसेनो मावनांगोन आरो बर' राव थुनलाइ बेनि फारसे जोंनि जि मोनसे गोरबोजों अनसायनाय आंगो खालामनो नाजानाय बेफोर साफ्रोमबो बर' फिसानियाव जेब्ला फैगोन बे साननाया आरो मावनो लुबैनाय गोसो फैगोन अब्लानो माने जोङो आवगायलांनो हागोन होनना मिजिंथिनो हायो जथुम्मासालिसिम फैनाय रायजो राजाफ्रा गोबां माने उसुबिदा गोग्लैदों दा बे फारसे रायजो राजासिम मा खालामदों बेखौ जोङो सहायनांसिगोन माने सरकारनि जि मोनसे खान्थिफोर दानानै होयो बेजों जोङो जोंनि माबाफोरखौ लाखिनानै माने खामानिफोरखौ मावनो गोनां जानायावहाय बे जादों बावहाय दुखु मोननो नाङा जायखिया जोङो जेसेबां हायो सरकारनि जि मोनसे खान्थि खाना होनाय बेखौ गनायनानै जोङो खामानिखौ मावनांगौ जायो जेरावहाय बावहायथ' जोङो गोबां खैदां खैफोद दुखु सात जारला सहायनांनाय बेथ' बर' हिसाबै जोङो गोदोनिफ्रायनो सहायबोबाय सहायगासिनो दं सहायलांबाय थाखानांगोनबो आरो जों जेरावहाय जोंनि राव थुनलाइनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोबाय बुंनो थाङोबा जिउ बावबोबाय मुंख्लं जानो गोनां जाबोबाय बेफोरसिम जोङो जेराव आगान सुरखाबाय बे जोंनि बे रायजो राजानि सफैनायाव एसे एनै माबा जानाया जेंना जानाया बे थागोन बियो बे अब्लाबो आंहा फोथायनाय दङ बे सम जानाय लोगो लोगो गासिबो माने रोखा जाजोबगोन